चिरां जिल्लानि खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 19थि खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि 3 बोसोरारि जथुम्मा, 4थि खुंग्रिं जौगाखां आफादनि 3 बोसोरारि जथुम्मा आरो 5थि खुंग्रिं दख'रा बर' समाजनि 3 बोसोरारि जथुम्माया जानानै जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा रमेला इस्लारि, चिरां जिल्ला बर' समाज आफादनि नेहादारि बिपेन चन्द्र वारि, खुंग्रिं जौगाखां आफादनि नेहादारि बिद्दाव मोसाहारिया। ओरैहाय खुंग्रिं जौगाखां आफादनि नेहादारि बिद्दाव मोसाहारिया बे हाबाफारिनि गेजेरजों खौरां होयोदि खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादा खुंग्रिं गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव बांसिन नम्बर लानानै उथ्रिनो हायोब्ला बिथांमोननो रमन कुमार बसुमतारी थुलुंगा बान्था होनाय जागोन होननानै बुंनायजों लोगोसे थान्दै मेलाव थुनलाइखौ बोरै जौगाहोनो आरो सोरजिनो बेनिबो हाबा मावनायनि थांखि लादों होननानै फोरमायथिदों। आङो बर' हारि जानानै खोब गोग्गानाय मोनदों। मानोना जोंनि बर'नि गेजेराव गोबां जायगायाव जोङो नुनो मोना बेबायदि बर'नि जौगाखां आफाद, जायगानि जौगाखां आफाद आरो थुनलाइ आफाद, बर' समाज बेबायदि जयै हाबा मावनानै एफाबां समायना बेसेन गोसा मेल खुंनो हायो आरो बेखौ आं मिथिनायाव खुंग्रिङाव दिनै गोदान नङा, सिगांनिफ्रायनो मावथि सानसुमै दैदेनगिरि बिथांमोना बे खामानिखौ मावबोगासिनो दं। आं गावनो सिगाङावबो बाहागो लाफैखांबाय आरो दा खनसे आङो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोग्गानाय मोनदों। गाहायै खुंग्रिं ओनसोलाव थानाय राय गैयै गुन गोनां गुरै गोसोनि गोथार गोसोनि जि सुबुंफोर बिथांमोना जे गावनि जायगाखौ, गावनि समाजखौ, गावनि हारिमुखौ बोखांनो थाखाय इसिबां आग्रह लुबैनाय आरो फैबाय थानाय जोलैखौ फोजौनायनि बिथांमोना जे मोनसे गेदेर थांखि दङ, बे थांखिनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर होयो आरो आंहा बेनि थाखाय जोबोद गोजोननाय दं। ओरैनो बर' साहित्य सभा हिसाबै निउ इडुकेसन पलिसिनि सायाव मा बुंगोन? बर' थुनलाइ आफादा निउ इडुकेसन पलिसिनि एगेन्स्टथ' नङा, निउ इडुकेसन पलिसिखौ नाजावो आरो बिनि जेसेबां पलिसिफोर दं बेखौ जोंनि बर' हारिनि थाखाय, बर' रावनि जौगानायनि थाखाय माबोरै बाहायनो हागोन बेनि थाखायनो जुजिगासिनो दङ। माबोरै जोङो जोंनि गोमालांनो नागिरनाय, मार्जार जानो नागिरनाय फरायसालिफोरखौ माबोरै लाखिनो हागोन, हमथानानै गावबागाव गामिफ्राव गोजाम फरायसालिफोरखौ जोङो माबोरै लाखिनो हाफिनगोन बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादा जुजिगासिनो दं आरो बिनि थाखायनो आसामाव थानाय बिटिसिआनो जा एबा नन बिटिसिआनो जा गासैबो डिस्ट्रिक्टफ्राव, जिल्लाफ्राव, गासैबो ओनसोलफ्राव जोङो मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय ओंखारनानै सांग्रांथिखौ लाबोगासिनो दं। देग्लाय 2022 अक्ट'आव बिदिनो 17 आरो 18 जानुवारि खालि जे खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि 19थि 3 बोसोरसालिया जथुम्मा आरो खुंग्रिं जौगाखां आफादनि 4थि 3 बोसोरसालिया जथुम्मा, लोगोसेयैनो खुंग्रिं दख'रा बर' समाजनि 5थि 3 बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माया मैयानिफ्राय जागायनानै दिनैहाय जोबथा हाबाफारि थामहिनबा दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलनि गेजेरजों जों बेखौनो जोंनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज होनो लुबैदों जे जोङो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै आरो खुंग्रिं जौगाखां आफाद हिसाबै, लोगोसेयैनो खुंग्रिं दख'रा बर' समाज आफाद हिसाबै जोङो बोसोरसेला जथुम्मानि गेजेरजों जोङो गोबां माखासे थांखिफोर जों निस्सय लादों। थान्दै मेलनि गेजेरजों जोङो माखासे थांखि आजावनानै जोङो लानो हादों। दा बेबायदियैनो दा खुंग्रिं दख'रा बर' समाजा जे जोङो समाज आरो आसारखान्थि बिनि सायाव बिथांमोना आफादारि हिसाबै फैबाय थानाय समाव 3 बोसोराव बिथांमोना मावनो थाखाय थांखि लादों आरो बेबादिनो गोबां माखासे बर' समाजनि मावनो गोनां निस्सय बिथांमोना थांखि लागोन आरो खामानि मावलांगोन, बेखिनिखौ जोङो आसा मिजिं खालामदों। आरो जोङो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो थांखि लानो हादों जे जोङो
जोंनि ओनसोलाव थानाय जे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा मिथिगौ बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो जे रमन कुमार बसुमतारी थुलुंगायारि बान्था बे बान्था होनो थाखाय खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादा थांखि लादों आरो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादा जे थुनलाइखौ बोरै सोरजिनो हायो थुनलाइ बिथिङाव बोरै जौगासार खालामनो हायो बे बाथ्रानि सायाव मैया गोबां दान्थे बिदिन्थिनि गेजेरजों जे थांखि आजावनानै फैबाय थानाय समाव खामानि मावनो बेबादि बिथांमोना निस्सय थांखि लादों आरो जोङो खुंग्रिं जौगाखां आफादनि गेजेरजों जोङो बेखौनो थांखि लादों साननि मेलनि गेजेरजों बेखौनो जों सावरायज्लायनाय जादों जे जोंहा थांनाय 2018 मायथाइयाव जोंहा खुंग्रिंनि जे बैसो 100 बोसोरनि जे फोरबो फालिथाय खुंनाय बेखौ जोङो खालामनाय जादों बे खुंग्रिंनि 100 बोसोर फोरबो फालिथायनि गेजेरजोंनो जे खुंग्रिंनि गोजोरथियारि जौगाखां मावथांखि बे थांखिनि गेजेरजों जोङो मोनसे थांखि लादों जे जोङो खुंग्रिंखौ मोनसे आदर्श खुंग्रिं जौगाखां खुंग्रिं आरो देरसिन खुंग्रिं दानायनि जे सिमां बेखौ जोङो रनसायनानै जों दिनै